लोगोफोर दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबाय। नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र' टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे। लोगोफोर आं दिनैहाय गोदानै रिलिज जानानै थांनाय मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअनि सायावहायनो नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावहाय आं माखासे साननि आगोलावसो आपडेट खालामना होनाय मोनसे अफिशियेल मिउजिक भिडिअआ दायो रिलिज जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर जाय मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों सिरि सिरि मोन्दै। लोगोफोर दा बे सिरि सिरि अफिशियेल मोनसे मिउजिक भिडिअआ JNB पिक्चार इउटिउब चेनेलनि गेजेरजोंहाय रिलिज खालामना होनाय जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानैहाय रिलिज जानानै थांनाय अफिशियेल मिउजिक भिडिअहायनो गाहायै फाव खालामदों हिरक राभा बिथांजोंनो लोगोसे बर'नि मुंदांखा एक्ट्रेस बिथां फुजि बसुमतारी बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै रिलिज जानानै थांनाय अफिशियेल मोनसे मिउजिक भिडिअनि डिरेक्सन आरो करिय'ग्राफिखौ खालामदों लेसान रामि बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनिनो देंखोखौ होदोंमोन आशा बर' बिथाङा दे लोगोफोर। लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे गोदानै रिलिज जानानै थांनाय अफिशियेल मिउजिक भिडिअखौ नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो JNB पिक्चार्स इउटिउब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरा नोंथांमोननियाव थाबैनो सौहैयो दे।